खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ नबकुमार सरनियाया फिन बिसायख'थि गेलेनो हागोन। क'क्राझार लकसभा बियाबाव नब सरनियाया बिसायख'थि गेलेनो हागोन। हादरसा सरकारनि स्पिकिं अर्डारखौ नेवसिगारदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। एमपि नबकुमार सरनियानिसिम गोजौ बिजिरसालिया रेहाय होदों। हारियारि फोरमान बिलाइ एबा एसटि सार्टिफिकेटखौ लानानै रेहाय होदों बिजिरसालिया। सरकारा फोसावनाय स्पिकिं अर्डारखौ नेवसिगारदों बिजिरसालिया। मख'नो गोनांदि नबकुमार सरनियानि हारियारि फोरमान बिलाइ एबा एसटि सार्टिफिकेटखौ लानानै दान्थे बिदान्थे सोमजिदोंमोन। जोबथारनायाव बिसायख'थियाव बाहागो लानायनिफ्राय होबथानाया बोखारजाबाय। मोनसे गिख्रंथाव जाथाय। बे जाथायाव गोबां सुबुंनि जखम। गवालपारा जिल्लानि नरनरयन सेतुआव गंसे बास आरो ट्राकनि गेजेराव गिख्रंथाव सौग्रावलायनाय जाथाया सोमजियो। धुबुरीनिफ्राय गुवाहाटीसिम गोख्रै खारथाइजों फैनाय गंसे बासआ गंसे ट्राकआव सौग्रावफैयो। बे सौग्रावलायनाय जाथायाव गोबां दावबायारिफोरा जखम जायो। जखम जानाय गोबां दावबायारिफोरखौ गवालपारानि सासे मासिगिरिनि गांसे सावगारिया ससियेल मिडियायाव भाइराल। लकसभा बिसायख'थिनि एमसिसि सोलिफुबाय थानायनि गेजेरावनो ससियेल मिडियायाव भाइराल गांसे फट'। 500 रां बिलाइनि बिसनायाव UPPLनि चेयारमेन बेन्जामिन बसुमतारी। भैरागुरि PCDCनि मासिगिरि बेन्जामिन बसुमतारीया रांनि सायाव उन्दुनाय फट'आ ससियेल मिडियायाव भाइराल जादों। बे सावगारिया ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनाव बिटिआरनि राजखान्थि फोथाराव गुलाय गुजाय। मख'नो गोनांदि बे सावगारिया गोबां गोसारनायनि उनाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि गांसे इम्पर्टेन्ट नटिसआ सफैयो। बे नटिसनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बे भाइराल जानाय बेन्जामिन बसुमतारीखौ UPPL दोलोनिफ्राय थांनाय 10 जानुवारि खालारावनो बिबाननिफ्राय आरो दोलोनिफ्राय बोख्लायनाय जादों होनना बुंथियो। थांनाय मोनायाव गुवाहाटीनि गान्धी एथलेटिक्स स्टेडियामाव खुंजानाय फिफा वर्ल्ड काप 2026 क्वालिफायाराव भारतनि फुटबल हानजाया आफगानिस्तान फुटबल हानजानि आखायाव 2-1 गलाव जेनो। फिफा वर्ल्ड काप 2026 क्वालिफायार मेचआव भारतखौ आफगानिस्ताना 2-1 गलाव फेजेनो। भारतनि थाखाय सुनील छेत्रीया गलसे सोनो हायोब्लाबो आफगानिस्ताननि आखायाव जेननो गोनां जायो भारतआ। क'क्राझाराव बिजेपिनि ग्रेन्ड जयनिं हाबाफारि। गुबुन गुबुन दोलो आफादफोरनि सा 90निबो बांसिन सोद्रोमाफोरा दिनै बिजेपि दोलोआव आखाइ हमफैदों। दिनै क'क्राझार जिल्ला बिजेपिनि गाहाय मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गोदानै हाबफैनाय गासै सोद्रोमाफोरखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरिबाहा नार्जिहारि, नरेन्द्र नार्जारि, MCLA राजिब ब्रह्म, क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि कबिता ब्रह्म बिथांमोनहा दुंब्रुदै बरायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।